सालबारियाव इउपिपिएल हानजाया गावजों गाव बिबानखौ लानानै दुंहाव थासारि। बाक्सानि 21 नं सालबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ सालबारि ब्लकनि आफादगिरि बिबानखौ लानानै गावजों गाव नारा-नाथा जालायदों। सालबारि ब्लकनि आफादगिरि खनेन सरगयारिनो गोदानै बिबान गथायनायखौ लानानै माखासे प्राइमारिया गोजोननाय गैयै अजद। सालबारि ब्लकनि आफादगिरि बिबानखौ खनेन सरगयारिनो होनायनि सोलाय गुबुननो होनांगौ होननानै अजद खालामदों इउपिपिएलनि प्राइमारिनि मावथि सोद्रोमाफोरा। खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला दिनैनि सालबारि गामि ओनसोल जौगा आफादनि मावख'आव जथुमा मेल लानाया लाइजामनि मथे पस्टपन खालामदोंमोन। गिबि लाइजाम मथे मेलनि बागै जेबो एजेन्डा गैयामोन। मा थांखिखौ लानानै सावरायलायगोन बेनि जेबो एजेन्डा गैयामोन। जिल्लानि नेहाथारि सुरेश सरकारनाव माखासे प्राइमारिनि मावथि सोद्रोमाफोरा सोंनायाव माखासे दान्थे बिदान्थे जालायदोंमोन होननानै फोरमायदों घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारिया। सिंजों सिं सावरायलायनानै घरामारा भिसिडिसि सिङाव थानाय माखासे प्राइमारिनि सोद्रोमा आरो रामसातारि प्राइमारिनि सोद्रोमाफोरा जथायै गाग्लोबदों होननानै अजद दिखांदों घरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारिखौ। थांखि हिसाबै संबिधानाव थानाय बायदियै खामानिखौ मावनांगौ होननानै प्राइमारिया खावलायबोबाय थादोंमोन। बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैसिमहालागै खोनासङाखै। गोबां सोरबा एमएलए टिमानो जा सोरबा इनसारानो जा गोबां बिसोरनो अजद होबाय। आरो इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारिनोबो गोबां प्राइमारिनि उसुबिदाखौ होबाय रायजोफोरा। मा अभियोग होदों रायजोनि गेजेराव माबायदि मिलायनांगौ। इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारिजों लोगोसे सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि माधव सेट्रि बिसोर फैनानै सालबारि ब्लकनि आफादगिरि होनायखौ गोजोननाय गैया होननानै फोरमायदों। एक्चुअली আজি जेतु मिटिंखन मातिसे এই মিটিংখন যোৱাকালি আমাৰ যিজন ব্লকৰ সেক্ৰেটাৰীয়ে আব্দুৰ ৰূপ ডাঙৰীয়া তেওঁ এখন আমাক মানে মিটিঙৰ কাৰণে হেৰি দিছিলে হয় মানে জাননী দিছিলে। তেতিয়া সেই জাননীত কোনো মিটিংখনৰ মানে উদ্দেশ্য উল্লেখ নাছিল। তেতিয়া আচৰিত হৈ মই তেওঁক সুধিছিলোঁ যে আচলতে মিটিংখনৰ উদ্দেশ্য কিয় নাই। কাৰণ আজি যিমানখিনি ইয়াত মানুহ হৈছে আপোনালোকে দেখিছে একচুৱেলি ইমানখিনি মানুহ নহ'লহেঁতেন যদি উদ্দেশ্যটো আগত ৰাখি বা সকলোকে জনালেহেঁতেন। এতিয়া আশ্চৰ্যকৰ বিষয় হ'ল যে মই বাৰম্বাৰ সোধাতেও কিন্তু আব্দুৰ যিজন ছেক্ৰেটাৰী আছে তেওঁ কিন্তু একো উত্তৰ দিয়া নাছিলে। আজি যি তাৰমানে এটা আমাৰ হেৰি ঘোঁৰামাৰা প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট অক্ষয়ৰ যি এটা দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা হ'ল। আমাৰ ইয়াত মাধৱ চেত্ৰী ছাৰ আহিছিলে আৰু আমাৰ সোমনাথ নাৰ্জাৰী ছাৰ আহিছিলে। তো এনেকৈ বহুত আমাৰ TCLC ছাৰ আছিলে। কিন্তু তেওঁলৈ এজন মানুহ আজি যি দুৰ্ঘটনা এটা হ'ল হয় এইটো কাৰোবাৰ ভুল থাকিব পাৰে একো ডাঙৰ কথা নহয়। কিন্তু যি ঘটনা হৈ গ'ল তাক এটা কমচে কম সান্তনা দিব লাগিছিলে। তেওঁতো আমাৰ দলৰ মানুহ। আজি চাওক বিশ্বাস নকৰিব আজি যদি এজেণ্ডাটো উল্লেখ কৰিলে হয় মিটিংখনত আজি ইমান মানুহ নহ'লহেঁতেন। কাৰণ 9টা প্ৰাইমাৰীৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী সকলোৱে জানে। আজি আমি চিফ ছাৰক লগ কৰিছোঁ, ৰাজু ছাৰক লগ কৰিছোঁ, সোমনাথ ছাৰক লগ কৰিছোঁ, TCLC ছাৰক জনাইছোঁ, সকলো পৰ্যায়লৈকে আমি গৈছোঁ। কিন্তু তেতিয়াও আমি একচুৱেলি ক'ব গ'লে আজি যিটো আমাৰ প্ৰেচিডেণ্ট ঘোষণা কৰিলে একচুৱেলি আমি তাক অসন্তুষ্ট। দলৰ হৈ নিৰ্দেশটো আমি 100বাৰ মানিম সেইটো আমি সঁচাই কৈছোঁ। কাৰণ আমি দলক নিষ্ঠা সহকাৰে আমি দলৰ কাম কৰোঁ। কিন্তু দুৰ্ভাগ্যজনক কথা হ'ল যে আমাৰ 9টা প্ৰাইমাৰীৰ পৰা ইমানবাৰ আপত্তি দৰ্শোৱা সত্ত্বেও সেই আপত্তিটোক আওকাণ নকৰিলে। গতিকে মই ভাবোঁ যাতে ইয়াৰ আমাৰ চিফ ছাৰ মহোদয়ক মই টানি অনুৰোধ জনাম যাতে এই বিষয়লৈ অলপ মানে কাণ সাৰ দিয়ে আৰু দৰকাৰ প্ৰয়োজন হ'লে
আমি 9টা প্ৰাইমাৰী বহি কেনে আমি 9টা প্ৰাইমাৰী আমি চিফ ছাৰক লগ ধৰাৰ কাৰণে আমি এইটো সপ্তাহৰ ভিতৰতে আমি মানে চেষ্টা কৰিম। ইয়াক মানে বহুত মানুহ আছিলে তাত, বিশেষ কৰি চেয়াৰমেন এজন আছিলে, কিন্তু মই একচুৱেলি যাবই নোৱাৰিলোঁ এনে হাল্লাৰ কাৰণে। কিন্তু একচুৱেলি বহুত দুখ লগা কথা, আজি মিটিংখনৰ এজেণ্ডা নোহোৱালৈকে তেওঁ উত্থাপন কৰিছিল। আজি এজেণ্ডা কিয় নাই? এজেণ্ডা ক'ত গ'ল? আজি সদায় সাধাৰণ মিটিং, সাধাৰণ সভা হয় বা এক্সিকিউটিভ মিটিং হয়, কিন্তু আজি কোনো তেনেকুৱা উল্লেখ নাই। আজিও যদি আপোনালোকে চাই, মই মিটিংখনৰ হেৰিটো মই দেখুৱাব পাৰিম, ইয়াত আছে, মোৰ মোবাইলত আছে। তো মিটিংখনৰ যিটো হেৰি ইয়াত মোৰ হোৱাটছএপত আছে, এইটো চাওক, ইয়াত লিখা আছে আপোনাৰ, মই এবাৰ পঢ়ি শুনাই দিম। সন্মানীয় দলিত, হয় অলপ দীঘলীয়া হ'ব। সন্মানীয় দলীয় সতীৰ্থ বন্ধুসকল, ইয়াৰ দ্বাৰা হালবাৰী জিলা কমিটিৰ অন্তৰ্গত সমূহ কেন্দ্ৰীয় নেতৃবৃন্দসমূহ, হালবাৰী জিলা কমিটিৰ সমূহ বিষয়ববীয়া আৰু সদস্যসকল, হালবাৰী জিলা ইউথ, উমেন, ফাৰ্মাৰ্ছ, SC OBC চেলৰ প্ৰেছিডেণ্ট, জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ANO, হালবাৰী ব্লক কমিটিৰ সমূহ বিষয়ববীয়া আৰু সদস্যসকল, হালবাৰী ব্লকৰ অন্তৰ্গত সমূহ প্ৰাইমাৰী প্ৰেছিডেণ্ট, জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ANO, হালবাৰী ব্লক কমিটিৰ অন্তৰ্গত সমূহ VCDC চেয়াৰমেন, ভাইচ চেয়াৰমেন সকলোক জনোৱা যায় যে অহাকালি 9/9/2023 তাৰিখ দিনৰ 12 বজাত হালবাৰী TCLC অফিচত হালবাৰী জিলা কমিটিৰ এখন সভা, চাব দেই, সভা বুলি কৈছে ইয়াত, কিন্তু সাধাৰণ সভা নে বোলে কিবা সভা একো উল্লেখ নাই, সভা বুলি কৈছে। সভা আহ্বান কৰা হৈছে। উক্ত সভাত চেণ্ট্ৰেল জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী মাধৱ চেত্ৰী এণ্ড ডিষ্ট্ৰিক্ট ইনচাৰ্জ সোমনাথ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া উপস্থিত থাকিব। চাওক, তো ইয়াত লগে লগে মই ৰিপ্লাই দিছিলোঁ তেওঁক, ছাৰ কেন উই ন' হোৱাট ইজ দ্য টপিক অফ দ্য মিটিং বুলি মই ৰিপ্লাই দিছিলোঁ, কিন্তু তেওঁৰ কোনো উত্তৰ দিয়া নাছিল। আজি দুৰ্ভাগ্যজনক কথা, আজি যি ঘটনা হ'ল, ইয়াত যিটো এটা মাৰপিটৰ ঘটনা হ'ল, এইটোৰ মূল বিষয়টো হ'ল এজেণ্ডা নোহোৱা মিটিং মাতাৰ কাৰণে। গতিকে আমি 9টা প্ৰাইমাৰী আছোঁ, আমি 9টা প্ৰাইমাৰী অচিৰেই এসপ্তাহৰ ভিতৰত আমি 9টা প্ৰাইমাৰী বহি কেনে আমি চিফ ছাৰক লগ ধৰাৰ কাৰণে আমি प्रचेष्टा चलाम। धन्यवाद। थाया माने मैयायो दिनैनि तारिखाव माने मिटिं जागोन होननानै मोनसे लाइजाम मोनदों। ओमफ्राय बे लाइजामखौ आरोखि जोंनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जोंना बिखन सार बिथाङा बे मिटिंखौ पस्टपन खालामदों। आरो बै जिथु जों फार्स्ट लाइजाम जिथु मोननाय, बे लाइजामाव बे मेलनि बागै जेबो एजेन्डाबो गैया, मा बिखयाव रायलायगोन बेनि कुनु एजेन्डा गैया आरोखि। दा जोङो बेवहाय आङो सुरेश बिथाङा, सुरेश सरकार बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्टनिनो नेहाथारि। दा बिथांखौ जों सोंनो थांदोंमोन, आंजों दंफायोमोन जोंहा मन' फंबाय सालबारिनि बिथाङा, आरो लोगोसे गोबां प्राइमारिफोर आंजों लोगोआव दंमोन। बेखौ सोंनो थांनायाव सोंबायबो, दान्थे बिदान्थे एसे जाबाय, दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाया गिदिर खोथा नङा। बिथांमोना माने सावरायखादो जानो हागौ जोंनिनो खरामारा प्राइमारि माने VCDCनि सिङाव थानाय माखासे मेम्बारफ्रा। दा बै समाव आरो लोगोसे बे रामसातारि प्राइमारिनिबो सासे दङ, बिथाङाबो VCDCनिनो, आरो लोगोसे लेस्रानि दं सासे। बिथांमोना आंखौ थोंजोङै फैनानै एटाक खालामो, आरो नै आंनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना, गोरनायावबो आंनाव नांदों, नै बेयावबो नांदों। दा दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थांखि हिसाबै नै दा जोंनिया जिथु संबिधान हिसाबै खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया खावलायबोबाय थादों। दा बिथांमोना प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै, आरो गोबां जोङो सोरबा MLA टिमानो जा, सोरबा इनचार्जआनो जा, जों गोबां होबाय। आरो जोङो समनाथ नार्जारी सार बिथांखौबो जों गोबां प्राइमारिफोरनि माखासे उसुबिदाफोरखौ होबाय, रायजोफोरा मा अभियोग होयो होआ, जोंनि गेजेराव मिला प्रिति माखासेफोर गैया, आरो लोगोसे जोंनि एक्स वर्कार बिथांमोनखौ रावबो अनार होआ। दा जों बिथांमोनखौ लाखिनानै पार्टिखौ बोरै स्ट्रं खालामनो बिनि सायाव जों माखासे साननानै
नै दिनैनि बे मिटिंखौ सारा जिहेथु पस्टपन जादों होनना बुंबाय नालाय दा जोंबो बे मिटिंखौ पस्टपन जाजानो लुबैदोंमोन आरो दिनै जे डिक्लार होलांबाय इनचार्ज जोंना समनाथ नार्जारि बिथांजों लोगोसे माधब सेट्रि सार बिथांमोना जिथु डिक्लार होबाय बे डिक्लार होनायनि सायाव मोनफ्रोमबो प्राइमारिया गोजोननाय गैया आरो जों गोजोननाय माने गैखाथारा आरोखि मानो होनना बुङोबा दिनैनि तारिखआव डिक्लार होनायनि सिगांनो जुदि प्राइमारिनि आफादगिरिखौनो जुदि बुनो हायोबा सालबारि समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो प्राइमारिनि लिडारफ्रानो फैबाय थानाय समाव बुजानो थांबाय दङ दा बिथांमोना मावा नङा मावखागोन आरो जों बिथांखौ खुनु पयथे जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिया जों मानिनानै लाया दा आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखिनिखौ बुंबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना आंखौ एटाक खालामदों बिना दगाव जे साधारन दलावथ' दान्थे बिदान्थेया जायो जाया नङा खिन्थु आंखौ एटाक खालामनायनि दायाव आङो आयेननि राहा लागोन नै दा अलरेडि आं थाना थांगोन थांनानै आङो जाय बेलागा आंखौ एटाक खालामदों आङो अलरेडि आङो नुखाजोबदों निजिनो आरो नुग्राबो दं जोंनि प्राइमारिनि माखासे दैदेनगिरि बिथांफोराबो नुदों नालाय दा आं बिथांमोनखौ आयेननि राहा लागोन आरोखि प्रेसिडेन्ट महरै सोरखौ होखो ओरैनो प्रेसिडेन्ट महरै सोरबा माबानि कलबारिनि बिथाङा डिस्ट्रिक्टआव बिबान दं होनना खोनादों दा बिथांमोननिया माने प्राइमारिनो खुनु जनाया मिन्थिया रायलायनायबो गैया मानायबो गैया माने संबिधान होननायानो सालबारियाव गैखाया आरोखि जोङो नङा बाथ्रा बिदि नङा ओरै रायलायनो थाङोबा नै बेखिनि खोथाखौ बुंनो थांनायावनो दिनै आंनिया नैबेखिनि घटनाया जानानै थांबाय आरोखि जोंथ' खनिनखौ जों मालाबाबो गनायनो हाया बिदि आरोखि जोङो गनायनानै लाखाया आरोखि जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि जों गनायनानै लानो हाया आरो गनाया आरो नैबे बुस्थुआ जोङो दिनै डिक्लार होनायनि आवगाय आङो घरामारा प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बुंदोंमोन जे सारमोना मोनफ्रोमबो प्राइमारिनाव सोंना नायनो हायो गोजोननाय दंना गैया दा माधब सेट्रि साराबो बेखौ खोनासङाखिसै बरन्स आंखौ जिराय माबा माबि बहुद खोथा बुंनानै डमिनेट खालामनाय रखम जादों आरोखि खिन्थु जों सनमानखौ होयो नोंगौ होआ नङा जों होदो खिन्थु होयै दिनै मेंनाय रखम अबस्थायाव जों फैबाय आरोखि दा बिदिनो दा जोंना चक्र साराबो मोनसे गावनि समाजारि बेरेखा मावनाय हाबाजों लोब्बा थानानै बिथांखौ खुनु माने संबिधान मथे बिथांखौ एक्सपेल खालामनाय जायाखै दा संबिधान मथेबाथाय बिथांखौ एक्सपेल खालामना दोननांगौमोन मास मोनसे हयथ' मास मोननै मोनथाम बिदि संबिधानाव दङ दा बिदि खालामनानै माबा PCDC-आव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव बिथांखौ PCDC-निफ्राय दाननांगौ होननानै दा जोंनिनो सालबारि ब्लकनि रुपा मिटिंखौ माने ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा लेंनो होबाबो लेङा जाहैबाय दा मानि कारनाव लेङा मा जाहोनाव लेङा दा बेखौ जोङो सोंबाबो जोङो मोजां रिजाल्टखौ मोना दा संबिधान मथेथ' जों रिजाल्टखौ मोननांगौमोन दा मोनाखै दा बेनिखायनो संबिधान बायदियै जा थार बिजिरनायखौ बिथांनि सायाव एक्सनखौ जों लुबैदों आरो आंनि प्राइमारिनि गासै जोंनि UPPL सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों दा बिथांमोना माने डिस्ट्रिक्टनि आफादगिरिनि खोन्थाखौबो माने सेन्ट्रेलावबो मानिनाय जायाखै दा बिदि रखम माखासे सोलिबाय थादों आरोखि दा माखासे बेबायदि बेजे सोलिबाय थायोबा जोंनि गेजेराव इउनिटिया बोरै फैगोन दा दिनै जाथाया जालांबाय आंखौ जे एटेक खालामदोंबा बेयावथ' इउनिटिनिथ' खोन्था फैला दा जियानो जा आंथ' लिगेलावसो बुंदों खोथाखौ दा लिगेलाव बुंदों नालाय दा जुदि इनो जुदि गाज्रि जादोंबा दा फैबाय थानाय समाव दा बेसेबां गाज्रि जागोन आं ओंखायनो घरामारा प्राइमारिनि आन्दाराव जोंनि जिथु UPPL सापर्टार बिथांमोनखौबो आं खावलायगोन आरो लोगोसे अन्य सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय प्राइमारिनि जा UPPL सापर्टार बा जोंनि जायफोरा वर्कार दा बिथांमोनखौ माखासे डमिनेट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ अनारबो होआ बिथांमोनखौ सनमान खालामा जोङो गोबां दुखु मोननानै थायो दा खाथियाव फैगौ इलेक्सन माखासे सिन्था जोंहा दङ दा जों बोरै थिग खालामनो हानो बिनि सायाव जों सावरायलायबाय थादोंमोन सावरायलायनाया जाबाय थायो जोंनिया प्राइमारिनियाव आरो जोङो दिनै माधब सेट्रिया होनदों माबा मोनसे जुदि मानिलायनाय जुदि गैयाबा सालबारियाव
रिजुलेसन हो प्राइमारिफोरा बेखौ बुंदों दा जोङो गाबोन बे रिजुलेसनखौ लागोन प्राइमारिफोरा लागोन लानायनि उनावहाय बे रिजुलेसनखौ जों फथायगोन दा बिनि इमिडियेटलि आरोखि सप्ताहनि गेजेराव बिनि रिजाल्टखौ जोंनो नांगौ आरोखि मोनफ्रोमबो प्राइमारिनो आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'बाय दा जोङो प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथांखौ जितु संबिधान बायदियै बिथांखौ प्राइमारि कमिटियाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दङ दा बिथांखौ समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जोङो बिथांखौ प्राइमारि कमिटिनिफ्राय 3 बोसोर जों एक्सपेल खालामनाय जादों आरो लोगोसे बिथांखौ जोङो प्राइमारि कमिटिया बिथांखौ माबानिफ्राय चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बेखौथ' प्राइमारियाबो लुबैदों आरो रायजो राजाफ्राबो लुबैदों बेनिखायनो बिथांखौ 100% माने प्राइमारिफोरा बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै दं आरोखि सेन्ट्रेला बेनि सायाव जेबो एक्सन लायाखै मा फोरमायो दा सेन्ट्रेलजों आं रायलायनाय बेखौ जायाखै डिस्ट्रिक्टजों आङो सावरायदों खिन्थु दा डिस्ट्रिक्टआ जुदि डिस्ट्रिक्टजों रायलायनायाव आफादगिरिया बुंदों आरोखि दा ब्लकखौ रायलायनानै मिटिं लेंनो होबाथाय जा माबाया सेक्रेटारिया एआ बिथाङा मिटिंखौनो लेङाबा दा बिनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै आरोखि खिन्थु दिनै प्राइमारियासो मिथिगौ ग्रुप लेभेलाव माबायदि खामानि मावनांगौ ओरैबायदि अबस्था जादों जोङो बबेबा गामियावबो थांनो हाया सोंथियानो सोंथि बिदि आरोखि सोंथियानो सोंथि इबो मोजां बुङा बैबो माने ओरैबायदि बुङो लेथ्रा रावजों सोंखारियो दा बेनिफ्राय जोङो बोरै मुक्त मोननो बेखायनो जोङो बे राहाखौ लादोंमोन दा बेनि सायाव जेबो सावरायाखै आरोखि दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827